नों दा थांथ'मोन गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म रिंसारनि सोलेर गैया। नों गेदेमानि बिहोमानि मुकुट दानो माराम जानाय थासारि हाग्रा दुनाय फोथार बैफोरखौ फुख'ना होलांबाय गोबौ सिखाजों एवस्रांलांबाय। बै थावनियाव नोंनि सारिनि दावबायारिफोरा एम्बु बंग्लानि आथिंफोरजों बेनिफ्राय बैयाव बारलांनानै दा गोजौ दालांनिफ्राय जोंखौ नायगंहरो। थै गोलोमदै गैयै लामाफोरा बिसोरखौ गोजौ फारसे दिखांलांबाय आरो बिसोरो दा अख्रांखौ गियो। नाथाय गेदेमा नोंनि अख्रां गंसे नांगौआ एम्बु बंग्लानि आथिंखौ दायाखिसै। सुबुंस्रिया नोंखौ बै थावनियाव लाङाखिसै। मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।